दुलाराय ब्रह्म धोरोमनि जानानै मैया 26 नबेम्बरखालि आसाम सरखारा केबिनेटआव मोनसे थिरांथा लानाय, बे थिरांथा लानाया जाबाय गुरुदेब कालिचरननि जोनोम सानखौ मोनसे गोथार सान हिसाबै बयबो गुरुदेबखौ मान होनो हानायनि जे मोनसे बन्द' सान महरै गनायथि होबाय। बिनि थाखाय ब्रह्म धर्मनि आफाद जानानै बे जिल्ला लोगोसे दुलाराय ब्रह्म धर्मनि जानानै जोङो आसामनि चिफ मिनिस्टार मानिनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, लोगोसे सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगु, जोंनि बयनिबो अनजाग्रा मुस्रि बिस्वजित दैमारि, आसाम बिधान सभानि बिबुंथि गोरा, आसामनि मन्त्रि उर्खाव गोरा ब्रह्म, आसामनि मन्त्रि अशक सिंघल आरो लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', गासैबो बिथां मानिनांमोननो जोंनि गोसो गोरबोनि बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावो। गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ उजिफैयामोनब्ला बर' हारिनि जि मोनसे हालोद बै समनि, बियो बर' हारिया लासैनो रावजोंबो सिनायजायै मिथिजायै जानानै गोमानानै थासिगौमोन। नाथाय सोरजिगिरि आनान गसाइ परम ब्रह्मनि अननायाव गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ खाजि गामियाव खौलाराम मेस आरो रान्धोनि मेसनि बिसिनि जिउ जुलिनि गेजेरजों 1860 मायथाइ 18 एप्रिलाव जोनोम जाफैनानै जोंनि बर' हारिखौ जेरैबो रैखाथि होदों। बे आफाया धोनि गोनां धोनै जोनै थानाय न'खराव जोनोम जानानै गावनि सोलोंथाइखौ फुरायै लाफुङालासिनो बियो बर' हारिनि थाखाय गावनि जिउखौ बावनानै गालांबाय। बे आफाया गावनि जिउआव गावनि धोन सम्पथि फिसा फिसौनिल' खोथा सानालासिनो गावो बर' हारिनि बै समनि हालोदखौ नुनानै इनायनो दुखु मोनदोंमोन आरो बे राजा फोलेरनि बर' हारिया बोरै बुहुमाव मुस्रि गोनां हारि जानानै थानो हायो, बिनि थाखाय गावनि गोसो गोरबोजों गाबखांनानै बर' हारिनि मोजांनि थाखाय गावनि जिउखौ बावलांदों। बेबादिनो गुरुदेबा गावनि बिफानि धन सम्पथिनि महराव गोदोनानै थायालासिनो बर' हारिनि थाखाय ब्रह्म धोरोमखौ नाजावनानै 1905 मायथाइयाव गुरुदेब कालिचरन आफाया परमहंस शिबनारायण आफानिफ्राय बे धोरोमनि दिक्षा लानानै। सैथो गियान बेदजों गोरोबनाय गासैबो मानसि हारिनि जिबि बानिनि मोजां मावनो हानाय जि मोनसे सिबिनाय खान्थि जग्य, बे जग्यखौनो गनायनानै गुरुदेब कालिचरन आफाया गावनि जिउखौ सुबुं हारिनि मोजांनि थाखाय हाबा मावलांनायाव बावसोमलांदोंमोन। आफाया गुरुदेब महरै बयजोंबो गनायजानाय सासे सुबुं। महात्मा गान्धीया जेला 1926 मायथाइयाव गिबि आसामाव आथिं होफैदोंमोन, बे समाव गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ बर' हारिनि हारिमु, दानाय लुनाय, दामनाय देनाय, रायजो जानायनि गासैबो आगजुफोरखौ लानानै महात्मा गान्धीनो, माहारिनि बिफा आफानो खिन्थादोंमोन। बियो जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव आरो बे आफाया आसामनि खना खनला थानाय बर' फिसाफोरखौ बोरै खौसेयाव दोननो हायो, बोरै जेरैबो गोग्लैसोनाय सोलोंथाइयाव, समाजखान्थियाव, धोरोमाव, रांखान्थियाव फारसेनिफ्राय गोग्लैसोना थानाय बे बर' हारिखौ बोखांनो थाखाय फारसेनिफ्रायनो बर' हारिनि गेजेराव धोरोम आफाद, आइजो आफाद, आबादारि आफाद, बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, बेफोरखौ दानानै थुलुंगा होनानै दाहोनानै बर' हारिखौ नै दिनैनि बे थाखोआव फैनायाव लामा दिन्थिदोंमोन। बेनिखायनो गुरुदेब कालिचरन आफाया बर' हारिनि गासिबो मानसिफोरनिनो गुरु। सोरबा दिनै बर'नि गेजेराव बाथौ धोरोमनि जागोन, सोरबा ख्रिस्टान धोरोमनि जागोन, सोरबा संगि जागोन, सोरबा बायदि बायदि धोरोमाव थानो हागौ। नाथाय गुरुदेबा बर' हारिनि गुरु। बेनिखायनो भारत सरकारा, आसाम सरकारा बर'नि गुरु हिसाबै दिनै गुरुदेब कालिचरन बान्था होदों। ओंखायनो गासिबो बर' हारिनि सुबुङानो गुरुदेबनि जोनोम सान आरो बिनि रुंसारि सान, रुंसारिया आफाया 1933 मायथाइनि 8 1938 मायथाइनि 9 मे खालि आफाया बे बुहुमनिफ्राय गोमोरलांदोंमोन। दा बे सान मोननैखौ बर' हारि हिसाबै जों गासिबो बर' हारियानो धोरोमनि फारागथिखौ लायालासेनो बयबो बर'नि गुरु महरै जों बयबो मान बावनांगौ। होमबानो जोङो बर' हारिखौ हारि हिसाबै महर होनायाव बयबो गोहो मोनगोन आरो बर' हारि महरै गावखौ सिनायथि होनो हागोन। आरो गुरुदेबा धोरोमनि फारागथि लायालासेनो बर' हारि महरै गासिबो खाबुखौ मोननो थाखाय 1929 4 जानुवारि खालि शिलंआव साइमन कमिसना जेराव फैदोंमोन, होमबा गासिबो बर' हारिनि थाखायनो गासिबो राजखान्थि, सोलोंथाइ, रांखान्थि, हा हुनि रैखाथि जेरावबो जेबो खाबुखौ मोननो थाखाय साइमन कमिसननो मोनसे आर'ज बिलाइ होदोंमोन। दा बे आर'ज बिलाइनि बादियैनो जोङो दिनै जा मोनथाय मोनदों। जेनिबो जि मोनसे दावगानायनि हाबाफारि मोन्दों, बेयो दिनै मोगथाङाव लासै लासै महर मोनबोदों। बर' हारिनिथ' नङा, आसामाव थानाय गासिबो ट्राइबेल हारिनि थाखायनो गासिबो खाबुआ फैगासिनो दं आरो मोनदों। बै समावनो गुरुदेब कालिचरन आफाया बर'नि रेजिमेन्ट मोनसे बिदोंमोन। दिनै जायखौ बर' हारिनि गोदान जोलैफ्रा, आफादफ्रा मोननो थाखाय हास्थायदों, नाथाय बै समावनो गुरुदेब कालिचरन आफाया बर' हारिनि थाखाय बेखौ बिदोंमोन। दा बेसे गिदिर, बेसे गोथौ गुवार सिगां सानखा हरदोंमोन आफाया। दा आं बिनिखायनो जों गुरुदेब कालिचरन आफाखौ बयबो धोरोमनि फारागथि लायालासेनो हारि हिसाबै मान होनांगौ आरो असमिया रावखौ आसामाव गायसननायनि थाखाय गुरुदेब कालिचरन आफाया गिबि गोहो होदोंमोन आरो आसामखौ गवालपारा आन्दिबादि लक्ष्मि माबा गवालपारा डिस्ट्रिक्टखौ बै समाव बेंगलजों दाजाबनो नागिरदोंमोन। बहायनो गुरुदेब कालिचरन आफाया आंनि थै थरथिंसे थागौमानि आङो गवालपारा डिस्ट्रिक्टखौ बेंगलजों दाजाब होआ होननानै गोख्रों खोथा बाथ्रा होदोंमोन ब्रिटिश सरकारनि खाथियाव। ओंखायनो दिनै गासिबो हारिनि थाखायनो, आसामनि गासिबो हारिनि थाखायनो गुरुदेबा सासे सिबिनां गुरु आरो बेनिखायनो आसाम सरकारा दिनै बे मानखौ होनानै गुरुदेबनि जोनोम सानखौ दिनै मोनसे गोथार सान महरै बन्द'नि सान होदों। बे जोबोद जोबोद साबायखर आसाम सरकारनि खाथियाव। आसा फारियो गासैबो बर' फिसाफ्रानो बयबो धोरोमनि फारागथि लायालासेनो गुरुदेबखौ बिनि जोनोम सान, बिनि रुंसारि सानखौ आरो बिनि जि मोनसे मावनायनि मावखिन्थि, बे खौसेथि बर' महासनमिलन दालांदों, बर'खौ खौसेथि खालामनो थाखाय बे मावफारिखौ मोगथाङाव महर होनो थाखाय बयबो जोङो खौसे हाबा मावगोन, बेखौनो आसा फारिदों आरो बयबो बर' फिसानि खाथियाव आं बेखौनो गोरबोजों हांख्रायदों। जोबनायाव आङो जोंनि खौरांगिरि बिथांमोननोबो जोंनि गोरबोनिफ्राय बोखावै लक्षिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफाद आरो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावदों। गोजोन्थों। औ।